दिनै जोङो 2003 बिटिसि सुक्तिनिफ्राय जोंनि निर्बासित सरकारा 2005आव जादों 2005 सरकार जानायनि उनावहाय जोङो जोंनि बिटिसि ओनसोलाव जोंनि मानहोजाथाव हाग्रामा महिलारि साननि नेतृत्वआव जों गोबां उन्नति खालामनो हादों। बेनि थाखायनो दिनैहाय गोबां माने रायजो राजाफ्रा जोंजों दिनैहाय हाजार हाजार मोनफ्रोमबो मिथिङाव दिनै जगदान खालामदों, बाहागो लादों। जोङो दिनै चिरां जिल्ला हिसाबै काजलगाव साब डिभिजन हिसाबै जोंहा मोनब्रै दङ। बे मोनब्रैयाव जेनाखि जोंहा बेबायदि जेनाखि गेदारिं बेवहाय जोंहा 12निफ्राय 13, 14, 15 जादों। दिनै बे काजलगाव समष्टियाव जोङो 15,000सो जोंहा गेदारिं बेवहाय जादों। गोबां मानसि साइडआव दंबावो। दा 15,000 मानसिखौ फैनाया मा बुजायदों नोंसोर मिथिखागौ। 15,000 माने बे अट'मेटिक देरहाखाबाय। गतिके फैगौ समाव जोंनि बे काजलगाव समष्टिनि जिखिनि थालांनाय खामानि जायखौ 5 बोसोर इउपिपिएल एबसु इउपिपिएलनि रोंगोरा नार्जारिया मावनो हायाखैमोन, दा बेखौ जों मावनांगौ जादों। दिनैनि बे मेलनि जे मानसि जे गेदारिं जादों थ' बेनोथ' मोनसे जे बिपिएफ दल हिसाबै बा आं बिपिएफ दलनि पार्टि हिसाबै माने बेसेबां मानसि जादों, बेसेबां सहाय खालामनो नागिरदों बेखौ नुखादों नङा होमबा? आंनि बेवहाय खुनु फेक्टर गैया, रावबो फेक्टर गैया। जोंनि बेवहाय बिभिन्न जाथि गस्थिया गोबां दंथारो। जेरैहाय जोंहा मुस्लिम भाइफोर दङ, बेंगलि भाइफोर दङ, राजबंसिफोर दङ, आदिबासि दङ, नेपालि दङ, हिन्दी स्पिकिं दङ। 100% बिसोरो इउपिपिएलआव गैया, जोंजोंनो दं। बर' भटआ जोङो दा 60%नि बारा जोंजों दं। गतिके गासै जोंनियाव 57,000 भट दङ। 50,000नि गेजेराव आंनो दा जेरै नुदों बयनिख्रुइबो आं बांसिन मोनगोन आरो देरहागोन। आं बेखायनो बुंदों मानो जाथाव जोंनि बिटिसि सिख हाग्रामा महिलारि सारा दिनैहाय जोंनि बिटिसि ओनसोलाव स्वाधीन भारतनिफ्राय जि सरकार दंमोन, दिल्ली सरकार, आसाम सरकार, जायखौ मावनो हायाखैमोन जोंनि ओनसोलाव, अर्थात बिटिसि सुक्तिनि सिगाङाव जे सरकार दंमोन बेवहाय जेबो मावनो हायाखैमोन, जिर'। बेखौ खिन्थु बिटिसि सुक्तिनि उनावहाय भारत स्वाधीननिफ्राय जे मोनसे थाबानाय खामानि सरकारफोरनि बै सरकारफोरनि मावनो हायै खामानिखौ दिनैहाय शिक्षानि खेथ्रआवनो होन, साहित्यनि खोथायावनो होन, लामा बान्दोनि खोथायावनो बिभिन्न खेथ्रआव दिनैहाय जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जाया मावदों, अर्थात बिटिसिआ मावदों। आरो जोंबो जोंनि काजलगाव समष्टियाव जोङो जेसेबां हादों रायजो राजाफोरनि आखा, रायजोफोरनि उन्नति, जोंनि बिटिसि ओनसोलनि अर्थात जोंनि ओनसोलनि माखासे जाथिफोरनि समस्या, बे समस्याफोरखौ जोङो न'खरनि बायदि मावनाय जाहैदों। बेखायनो रायजो राजाफ्रा आंखौ मोनसे खोथा बुङो, बेखायनो रायजो राजाफ्रा आंखौ बुङो जे 108 होनना बुंदों आंखौ एम्बुलेन्स होननानै बुङो। आंखौ माने लेंहरबानो मोनोखाय एम्बुलेन्स होननानै बुंदों आरोखि 108। जोङो जोंनि बे बिटिसि ओनसोलाव 100% जोङो 30टा जोङो मोनगोन। 30टा मोननानै नांगौनि बारा जोङो अर्थात केन्डिडेट देरहानानै जोङो जोंनि बिटिसिखौ जों दाफुंनो हागोन। आरो हाग्रामा सारनि नेतृत्वआव बा जोङो जयैनो जोंनि माखासे थानाय खामानि, बे खामानिखौ जोंहा रायजो राजानो मावनानै होनाय दं। बे जोंनि दायित्व आरो जों बेखौ मावगोन। इलेक्सननि माबायाव निर्बासनाव आंनि जेननाय जाहैदों 2012 जेनाखि जोंना गन्दगल दंमोन, बिभिन्न मोनसे कमनियेल, बे हिसाबै जोंनाव आंना एसे माबा जादों, माने बेवहाय लस जादों। बारा नङा, 2-2.5 हाजारसोल' जादों। आरो जोंनावबो एसे बिदिनो भुल बुजाबुजि जादों। खिन्थु देरहानायाबो आंनि बारा देरहायाखै। बे समावहाय अबर'फोरनि मोनसे दौ जेखौ बुंदों अबर', बिथांमोनहा गोबां भट मोनदों, बेखायनो देरहादोंमोन। खिन्थु आङो बे समावहाय जेननाय जाहैदों। खिन्थु आं दा नुदों जेनदोंब्लाबो खिन्थु देरहानाय मानसिया काजलगाव समष्टियाव रोंगोराया खुनु बे 5 बोसोर जेबो मावाखै। जार फले दा काजलगाव समष्टिनि बिभिन्न जाथि गस्थि बिथांमोननो सहाय खालामनो नागिराखै। आरो जार खार'नै दिनैहाय बिसोर बुंदों, आं बुंनाय खोथा नङा, जे रोंगोराखौ नोंसोर सिनायो नामा होननानै। जों सिनाया। दा मानसिखौनो सिनायाब्ला बोरैहाय बे उन्नति खालामनो? गतिके माने रोंगोरानि खामानि मावै, इउपिपिएलनि खामानि मावैनि थाखायनो दिनैहाय रायजो राजाफ्रा मोनसे जागरन जादों जे এইবাराव माने बिपिएफनि जायनाखि पार्टि अर्थात आंखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोनहा जानजि खाफ्रादों। बेखायनो दिनैहाय हाजार हाजार मानसि फैदों।
बेथ' बिसोरनि खोथाब्रा बेथ' बिसोरनि खोथा ओइ साननैसो सिगां बहाय इउपिएलनि मोनसे मास गेदारिं जादों नोंथांमोना मिथिगौ बहाय मोनबा समष्टि बबे काजलगाव समष्टि चिरां समष्टि चिरांदुवार समष्टि निसिमा समष्टि सुबाइजार समष्टि गासै 12,000ल'सो जादों 12,000खौ जुदि रानोब्ला 3,000ल'सो फैयो नङा 3,000बो जाबावा नोंसोर दिनैहाय होमबा बिसोरो गियो मोनसे समष्टियाव जोंनि बायदि 12,000 15,000 फैयैखाय बिसोरो साब डिभिजन वाइजै चिरां गासै बिटिसियाव दा नुदों माने मोनब्रै मोनबा ज' लोगो लानानैसो गेदारिं खालामो दा बेनो साननैसो सिगां जे इउपिपिएल जानाय 12,000 जादों बे एसे बारा जादों खिन्थु मोनबा समष्टिजों रानदो आं बेखौनो बुंदों 3,000 बा खाथि नों दिनै बहाय नायदो नों बहाय दङ बुंनो थाङोब्ला 14-15,000 जाबाय बेसेबां बांसिन नङा होमबा बेफोरनो दा बिसोर खुनु दिन इउपिपिएलआ एबाराव काजलगाव समष्टियाव देरहाया 100% देरहाया बेखौ दिनैनि गेदारिङानो प्रमान खालामो आङो 8,000निफ्राय 10,000निफ्रायसो देरहागोन 8,000निफ्राय 10,000नि गेजेरावनो देरहागोन आंहा दा बिसिमाव दं आरोखि दासिमावब्ला दिनै जुदि भट जायोब्ला 8,000निफ्राय 10,000आव आरो बांबोगासिनो दंबावो जोंनि दिनै बे काजलगाव समष्टिनि बे मास गेदारिङाव प्राय 15,000नि एसे बारा जों दिनै मानसिफोरखौ बाहाय जोङो नुनो मोन्दों जोंहा मोनसे हिसाब दङ जोंनाव 12टा प्राइमारि दङ बे मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय जे 1,000नि बारा प्राय 12-1300 मानसि जोंनि प्राइमारिनि मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय बाहागो लाफैदों बे हिसाबै 12टा प्राइमारिनि गेजेराव जोंनि बे मास गेदारिङा दिनै प्राय 15,000 मानसि गेदारिं दा बेनिफ्राय जोङो मोनसे क्लियार बुंनो हायो जे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि रिजाल्टआ अलमस्ट काम आउट होननानै जों बुंनो हायो दिनै प्राय डिक्लेयार होनाय बायदियानो खारन जोंनि बे समष्टियाव गासै 56,000 भटार्स दं बे 56,000नि भटारनि गेजेराव नोङो कास्टिं जायोब्ला प्राय 50 बा 49सो कास्टिं जागोन बेनि गेजेराव दिनै जोंनि बे मास गेदारिङा जुदि 15,000 जों दिनै बाहाय जों 15,000 दिनै गेदारिं जादों बाहाय नोङो साथाम जुदि भटार हमोब्ला 3-15-45,000 भटार जोंनि बिपिएफनि माने फेभाराव दिनै दङ होमब्ला नोङो 40,000 जुदि कास्टिं बा 49,000 जुदि कास्टिं जायोब्ला जों जेराव माने प्राय 40,000सो जोङो माने दिनैनि हिसाबाव जोङो मोननो थांगासिनो दं हिसाब माने भट केन्द्र हिसाबै जोङो 12टा प्राइमारियाव गासै 71 भट केन्द्र दं जोंनि बाहाय जोङो 71 भट केन्द्रआव प्राय मेक्सिमाम माने माबायाव जों लिडिं जोब गासिबो सेन्टारावनो जों लिडिं जोब बिनि थाखायनो देरहानायाथ' सियर जोङो प्राय 10,000 डिफारेन्सआव जोङो दिनै देरहानो थांगासिनो दं